তিনি কাইসা বিশেষকে কাজে ককচারমং প্রেস রিলিজ মাখলাইকা जोंथ' साइमानो चिनि ताखक कनुई बांलादेश रमजागुई तंखा आबो आन एलाकानि क्लायो आश्रमबादी एलाकानि बरक थांनाय 27 फेब्रुवारि 2021 बराव रमजागो बरन डिटेल आं खबर नाखा बरन केस नम्बर अंखाय 45 केस नम्बर आबो श्रीमंगल PS अंदर क्लायो मौलवी बाजार डिस्ट्रिक्ट आं आरनि MP बाय आं डाइरेक्ट कक सलायखा MP बो मंखाय आब्दुल रहित आरनि लोकल MP मौलवी बाजारनि बांलादेश ते आं लेटेस्ट खबर नाखा चिनि ताखु गनै थांनाय 27 तारिख फेब्रुवारि रमजागनि चिनि बरं गोनां राजीव देबबर्मा लेट सुरेश देबबर्मा तेखरक्सा गुरुपद देबबर्मा लेट जोगेश देबबर्मा बरक पारा विद्या बिल चम्पाहावार PS खोवाई डिस्ट्रिक्ट बरक आने एलाकानि बरक लायो बरक आरो वाइसा वाइनिया आगे थांगो बरक बरनि डिटेल डकुमेन्ट बरक बर्डार गान्दार तंगो आं बरक पारा थांखा बरक बरनि आधार कार्ड भटार कार्ड फुनुगुई बरक थांगै आरो नि बागान राव थांलायो आरो बर्डार एरिया गो कासे बागान दंगो चिनि बरक नि स्पेशली आरो लेबु आरो बागान दं आरो बरक थांलायो माजे माजे आ जरागो बरन हठात खलायै बांलादेशनि पुलिस फैयै बिरियारक बरमजां थांखा किन्तु फिया बरक पुलिस माने BSF नाव साइड थमनि बरक गेटि पारनि थांगो किन्तु फियाबा हठात फै बरक बरन बांलादेश रक नि बिडियार बरन रमजां थांखा बरनि दुसिंका बनंखा बर पासपोर्ट सारातलां थांखा बरक किन्तु माहाय बर्डार गान्दारो जों साइबानो जोंनि आधार कार्ड रक जों फुनुगुई बा आई कार्ड फुनुगुई BSF रक लाइर हो जों एक दुंगा तबर जों फाइ पायो अमायखे आरो प्रेक्टिस रही दं माने किन्तु आ दिन बरक बलाय दुर्भाग्य बरन हठात फै बरक फाइ रमजां थांखा बर कुनु दुस्कुरै बर कुनु सिखाव गिया दागाय दिया बरक गाहाम जोंथ' साइमानो फियाबा अब कान्ट्रि टु कान्ट्रि मनि बागै बरन केस बरक रिलिखा बरक बिना पासपोर्टै बरक फाइमानि बागै बरकनो एरेस्ट लायखा जों अनेक चेष्टा खालायखा उसोंगो आं खबर माखा जे बरक रिलिज सोंखा ताक बर रिलिज जेल हयतो बर रिलिज खालायजागै ताक बरक थानाबो चबि तंजागौ इनके मतो कान्ट्रि टु कान्ट्रि डिफार माने आं दिल्ली कक साहका ते बर लोकल MP बाय सालायखा आबो मा जों जाक सामं तांनि तंगो दिनै राजीव बाय गुरुपद बर यकफानो बरनो ताबो रिपार्टेशन तय फैनो बागै ताबो अब कान्ट्रि टु कान्ट्रि बा अब जों दिल्ली कक साहै तंगो आंने चिठी सुइखा ते चिनि मुख्यमंत्री चिनि बिप्लब देब बनबो आं साका जों बनम चिठिखा आं जाते बरनो इंडियन एम्बासी ते नि बांलादेश एम्बासी दिल्ली गो तंगो बरबो सालायै बरनो जों फिरावनो हानाय बरक यकफानो बरनो ताबो बर रहजायखो बरक आरो श्रीनगर पुलिस स्टेशन बर ताबो पुलिस नि यागो बरक गचाय दं आबनो जों चेष्टा खाय दंगो दरकाना हांख्लाय आं जेफोन थांनाय आं वानसक दंगो फियाबा आं बनो कयो सिनि बरक रक गोबांमा बर्डार एरिया गो बर हाके थां फाइंलाय दंलायो फियाबा जों वाइसो दुर्भाग्य दिनै आरनि बांलादेश बिडिआर रमैतलां थांगो फियाबा बर कुनु बुतक खायजा गैया आं खोनाखा आं आरनि लोकल MP चिनि बरं मोनां आब्दुल रहित बरन सोंखा बर कुनु टर्चार खायजा गैया फियाबा आइन मते ल अफ द लैंड बरन बांलादेश मते बरन ताबो पुलिसो बरन नाय दं बर कुनु एरेसिया बर पुलिस थानाबो बर माटंगो इनका अब तबनि बागै ता प्रोसिडिउर चलै दं आइन कानुन मेंटेन खालायै सब किछु नियम कानुन पालायै जों बरन तबनार बां चेष्टा खाय दं अब आं खागाव तिरिचिन बरक दं
माहाय गोबां मा बर्डार एरियागो माहाय गथनांगो किन्तु जों सतर्क मांनाय जाहाथे जों माहाय जाहाथे भबिष्यत निया जात जों अमरा मानायनाय जोंनि राजीव देवर्मा तै गुरुबर देवर्मा बरक जराइखो बरक गोबां मा बरनि बसाबुतिर दंगो बरक बले बिरमान माइ दंखा आं खबर नाय दं बरनि बागै ओंखे आं खाकागो ते एक दुइ सप्ताह बिसिङावनो जों बरनो त्रिपुरायाव फिराव तबनाय जोंनि भारताव जों फिराव तबनाय अबनो तिनि आं मा साख्लायो जों डिटेल बरि रिपर्ट आं नाखा तै बरनि केस नाम्बार आं नाखा ओंखे आंनि खरसा बन्धु दंगो बांलादेशआव बनो आं अब तै जजखाय दंगो बनो आनो नोंनि आरो एमपि नि फन नाम्बार एमपि नि एड्रेस तै आं खानाखा तिनि आब्दुल रहित बेलाय पावरफुल एमपि तै बो पार्लियामेन्ट नि आरो बांलादेश पार्लियामेन्ट नि बो चिफ उइफ आबो आं खानाखा अब आं खाकाव बरक दायतिनि यगनाय जत्तनो आं कयनाय जाहाथे बरन बागै जों सुरिलायनाय तै जे मानसाक जों बरन फेमिलि न जों साहाय्य खालायनाय हामबाय ताबसो जरा बरकनि नगा जरा बरक सामखाने गरै माबाय आजि मुरनि फिसा प्रब्लेम दं नालाय फार्स्ट हाबा किसा सोबा सोदो दा हाजो आं खाकाव आं बर साहका जे निरक नांहांखे लोन टन बागै एप्लाइ खालायदि आं बर साहनाय तै आंनि बरनि बिसिंतै आं बर खबर नाय बर फायखांखाय बरनो जों जे मानसाक जों जोंनि सरकारनि साहाय्य हयते आं रिना मां चेष्टा खाय दंगो इनके बर नखुंदाव भाइनो जोंनि लकालनि हयते थाङै नायैखा इनके बर असुक असुबिदा गैया बर असुक आं नाय माने असुक गरिब अंश गैया आफानो जों बरक दे बरक दाव गोदोगमा मास बरक एबसेन्ट दंमोन बागै अबयस्य परिबाराव किसा कष्ट दं हाना इनके बरक फायखांख्लाय आं सालायनाय जे मानसा बरनो बाहायख्लाय जों सरकारनि तरफ थेखे आंनि डिपार्टमेन्ट तरफ थेखे बरन सुबामा आं नायनाय